নমস্কাৰ মই আজি সমূহ বিটিআৰবাসী ৰাইজলৈ অভিনন্দন তথা মোৰ শুভকামনা জনাইছোঁ। আজি মই UPPL দলৰ চেণ্ট্ৰেল কমিটিৰ মই অৰ্গেনাইজিং ছেক্ৰেটাৰী হিচাপে মই বিভিন্ন জেগাত পদযাত্ৰাত মই যোগদান কৰি আহি আছোঁ আৰু আজি মই কাজিয়ামাটি প্ৰাইমাৰীত আমাৰ ৰজগৰা মুছাহাৰীৰ কাৰণে আজি মই এই যাত্ৰাত মই উপস্থিত হৈছোঁহি। কাৰণ কিয় আমাৰ যোৱা 17টা বছৰত BPF চৰকাৰখনে যিমানখিনি সুবিধা দিব লাগিছিল সেইখিনি আমি সুবিধা পোৱা নাছিলোঁ আৰু বিশেষকৈ আমাৰ যিসকল জনজাতীয় ভাই ভনীসকল আছে যিমানবিলাক আঁচনি আছে সেই বিষয়ে তেওঁলোকে ইমান নাজানে। গতিকে তেওঁলোকক ধৰক কোনোবা এজন যদি পথ প্ৰদৰ্শক নাথাকে তেতিয়াহ'লে আঁচনিবিলাক আকৌ ঘূৰি যায়। সেই উদ্দেশ্যে মই ভাবিলোঁ যে মই UPPL দলত জইন কৰি পেলাই মই আমাৰ মহিলাসকলৰ যিহেতু বহুত ডাঙৰ ডাঙৰ আঁচনি আছে দেখিছোঁ আমাৰ BTR চুক্তিত যিবিলাক মানে মহিলাসকলৰ আঁচনি আছে সেই সকলো আঁচনিবিলাক ফুলফিল কৰিবৰ কাৰণে ৰাইজক মানে আগবঢ়াই লৈ যাবৰ কাৰণে আমাৰ বিশেষ মানে কাৰোবাৰ দৰকাৰ। সেয়ে মই আজি সমূহ BTRবাসী ৰাইজ মানে জাতি ধৰ্ম বৰ্ণ নিৰ্বিশেষে সকলো মহিলাকে আগবঢ়াই লৈ যাবৰ কাৰণে আজি এই বা আমি এখন দুৰ্নীতিমুক্ত নিকা চৰকাৰ গঠন কৰিবৰ কাৰণে এই পদযাত্ৰাটোৰ উদ্দেশ্য ৰাখিছোঁ। আমি সভাপতি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই আমাক এটা আদৰ্শ দেখুৱাইছে। তেওঁৰ যুক্তিত তেওঁৰ মানে মন্তব্যত আমি দৃঢ় বিশ্বাস আমাৰ। গতিকে আমি ভাবিছোঁ এই UPPL চৰকাৰখন গঠন কৰি আমাৰ উদ্দেশ্যবিলাক আমি ফুলফিল কৰিম বুলি আমি আশা ৰাখিছোঁ। जों 6 শিডিউল এলেকা হিসাबै BTC बा BTAG मोननाया गासै 17 बोसोर जाबाय। बे 17 बोसोर जि सासनखौ भार लानाय हाग्रामा महिलारि बा BPF दला रायजो राजा जेरैबायदि आसा खालामदोंमोन बिदि खुंनायाव फ्राय रायजो राजानि लुबैनाय बायदि बिथांमोना मावफुंनो हायासै। गोबां डिपार्टमेन्ट गोबां ओनसोलावनो दिनै जाख्ल'नाय जादों आरो बे जाख्ल'नाय बिजाउन हिसाबै दिनै दुलाराय बे 6 शिडिउल एलेका BTD बा BTR बासिफ्रा दिनै मोनसे सोलायनाय लुबैदों आरो बे सोलायनाया कमप्लिटलि बे सासननि जायफ्रा भार लादों बेखौ सोलायनाय लुबैदों आरो दिनै बेवहाय सामाजिक भाबै दिनै सोलायनाय लुबैदों, बेयाव राजनीति भाबै दिनै सोलायनाय लुबैदों आरो बेवहाय जेसेबांखिनि दिनै जि थांनाय 17 बोसोराव जि सासन खालामदोंमोन बे सासन खालामनायाव जोंनि इयुथ फर्सआ जोंनि लाइमोनफ्रा जेरैबायदि बेवहाय कर्म संस्थापन जानांगौमोन, साख्रि बाख्रि मोननांगौमोन, लनफोर मोननांगौमोन, फिसा फिसौ इन्डास्ट्रिबो गायसननांगौमोन। दा बेखौ मावफुंनायाव BPF हान्जाया कमप्लिटलि फेल जादों। ओंखायनो नैबे UPPLखौ दुलाराय बे ओनसोलनि मानसिफ्रा दिनै परिबर्तननि मोनसे ढौ लाबोनानै बे ढौखौ दैदेननो थाखाय UPPLखौनो दिनै बिबान बानहोनो थाखाय रोजा रोजा रायजो राजाफ्रा दिनै बेवहाय जगदान जादों आरो UPPLखौनो सरकारनि सासन भार लानांगौ होननानै दिनैहाय रायजो राजानि जि मतामत बे मतामतआ दिनैहाय UPPLनि प्रति दिनै फैदों आरो थांनाय 2020 मायथाइनि जि 27 जानुवारियाव जि BTR जि सुक्ति जाबाय, BTR जि गोरोबथा जाबाय, बे गोरोबथानि उनावहाय बे ओनसोलाव थांनाय प्राय 50 बोसोर बेवहाय सेपारेट माने आलादा बर' रायजोनि थाखाय जि संग्राम जादोंमोन बे संग्राम जानायनि बिनिमयाव दिनै जि BTR जि सुक्ति जाबाय बे सुक्ति जानायनि उनाव बिनि कमप्लिटलि जेसेबांखिनि दफाफोर जों दिनै मोनदों बेखौ मावफुंनायनि मोनसे परिबेक दिनै फैदों। ओंखायनो बेखौ मावफुंनो थाखाय बेवहाय मोजां मोनसे सरकार नांगौ आरो बे सरकारखौ थांनाय जाय 17 बोसोर BPFनि जि सासन बा दिनै BPFनि जाय मुरब्बी हाग्रामा महिलारिया बिदि गोबां माने
मेल मिथिंफ्राव बे बिजोंनि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावबाय थादों जे बेवहाय जिहेतु बिथाङा बिटिआर सुक्तिखौ लाबोआखै बेखायनो बेयाव बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायनि खुनु कुइसन गैया आरो बे माने बिटिआर सुक्तिखौ बिथाङा मावफुङा होननानै दिनै कमप्लिटलि माने डिनाय खालामदों ओंखायनो नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा लोगोसे जायफ्रा दिनै संग्रामि मानसिफोर बे माने आन्दलनकारि मानसिफोर दुलाराय बे ओनसोलनि बर' रायजो राजा गुबुन गुबुन हारिनि माहारिफ्राबो दिनै बेवहाय सोलायनाय नांगौ होननानै लोगोसे जायफ्रा दिनै आन्दलनकारि एनडिपिनि मोनब्रै दल जाय दलनि माने कर्मिफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो दिनै बेवहाय बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै सोलायनाय नांगौ आरो बे सरखार मोनसे नांगौ आरो बे सरखारखौ नांगौ होननानै दिनै इउपिपिएल दलखौनो दिनै मजबुत भाबे माने हमत होनो थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दिनै ओंखारबोदों आरो बेजों लोगोसे बे ओनसोलाव मोजां जाहाथे सासन खालामनो हायो मोजां जाहाथे सरखार खुंनो हायो बिनि थाखाय दिनैहाय इउपिपिएल दलखौनो दिनै रायजो राजाफ्रा दिनै माने सायख'नानै लादों आरो बे जों आसा खालामदों इउपिपिएल दल हिसाबै फैबाय थानाय दिनाव जुदि माने रायजो राजानि हमत हिसाबै रायजो राजानि माने भटजों जों जुदि देरहानो हायोब्ला बे ओनसोलनि माने लाइमोनफोरखौ जोङो कर्म संस्थापन होनो थाखाय जोङो थियारि जागोन आरो बे ओनसोलाव जेसेबांखिनि जोङो आसा खालामनाय बायदि थांनाय 17 बोसोराव जिफोर माने खामानिफ्रा दिनैहाय जाख्ल'बाय सोबख्ल'बाय आद्रा जानानै थाबाय बबेबा दालांफ्रा दिनै आलादा जानानै दं बबेबा लामाया दिनै सोबख'दों बबेबा दिनै IBSफोर होआखै बहाबा IY न'नि सोबख'नाय बहाबा दिनै माने साख्रि बाख्रियाव दिनैहाय गोबां माने केलेंकारि दा बेफोर केलेंकारिफोरखौ फोजोबनो थाखाय जों इउपिपिएलआ दिनै रायजो राजानि सिगाङाव जोङो खोथा होदों प्रतिश्रुति होदों ओंखायनो फैबाय थानाय दिनाव जोङो बे ओनसोलखौ जोङो इउपिपिएल हानजा हिसाबै बा सरकारखौ जोङो सोलायनाय लाबोगोन होननानै जोङो रायजो राजानि जोङो प्रतिश्रुति होदों आरो जोंनि प्रतिश्रुति हिसाबै रायजो राजाफ्रा दिनैहाय बेयाव हमत माने होनो थाखाय दिनै आवगायबोदों